लाइव हगारबाय आं हेलौ लोगोफोर फैदो दसे दासिमबो रावबो जइन जाथ'वाखै फैगासिनो आरोना फैदो दे फैनानै थाब कमेन्ट खालामदो दे दिनै लोगोफोर एसे दिनै हरावबाबो लाइभ फैबाय दा एकदम 10टा जाबाय आरो हरनि 10टा जाबाय ना हरनि 10टायानो जाबाय जाथ'वाखै आरो दा जाहांहांआनो जाबाय फैदो थाबैनो सस गैला माथो आंनालाय सोना आंना सस गैला रावबो फैथ'वाखै नै दाबो बोरै जाखांदों कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दासो सफैदों नै बे खामानिनिफ्राय दा सफैनानै रुमाव जिरायनानै दं आरो सानैजों नै बे सफा मोनसेयावनो सेलायलायबाय थायो जोंना नै आं जिरायबा बे जिराय मोना बे जिरायबा आं जिराय मोना आरो बिदिसो जोंना सानैबो बिबार लाबोनायखौ देखायदो ओरै खिथायदो मैथा लाबोबाय मैथा ओंख्रि जानोसै दिनै मैथा ओंख्रि बिराद गोबाव जाबायमोन दिनै मैथा जानोसै आरो दे बयबो लाइभआव जइन जादो लाइभआव जइन जानानै कमेन्ट हरलायदो नै मा खामानि मावनो खिथाहरदो आङो प्राचिनावथ' प्राचिन ओमफ्राय मा मावो प्राचिनानोथ' मा दङ गोदोनि मा बुस्थु मोनो बेखौ खिथादो गोदोनि मुर्तिल' नै सनानि बायदि मुर्ति आरोना गल्डनि गोजा दा एकदमबारे नै इसिमावनो 5,000 10,000 40,000 50,000 बिराद दाम गोसानि मोनो आरो बिसनियाव एकदम गोदोनि फुराना माबाफोरखौ मोनो आरो गासिबो गोदोनि माबाफोरखौ मोनजोबो बिसनियाव बिसिनि गोदो बिसिया मा होनोमोनलाय नोंसो बिसिनि होनदों आंथ' मिथिया माने आं माबानायखौल' मिथिनायखौल' बुंनोसै आरो मा होनोमोनलाय बिदिखौ 13 जन कमेन्ट खालामदो दे थाबनो कमेन्ट खालामलायना होदो दे जाय बिथाङानो कमेन्ट खालामगोन आं बे बिथांनि कमेन्टखौ माबा खालामना होगोन आरो ब्लु खालामनानै प्राचिन होनबाथाय मिथिखायो नालाय आं बोरै जाखो गोदोनि मुर्तिफोर मा कमेन्टखौ नुगासिनो दाख्लैबो नुवाखै आङो अन खालामाखै खोमा नुयो होमबाबो माबायाखै आरो जायाखै दाख्लैबो बिदिनो जादों गैया दाबो ओंखामखौनो संजायाखै नै जोंहा लोगोफोर फैदोंमोन माबा साहा लोंनानै दासो हाय हेलौ जोंना रुमनि लोगोफोर फैनानै बै सिगांनि रुमनि लोगोफोर फैदोंमोन आरो दासो फैनानै थांदों दासो फैनानै साहा लोंहोहरबाय ओमफ्राय बिस्कुट जाहोहरबाय पार्लाजि बिस्कुटजों बिसोरखौ बुजायनानै थिनहरबाय आरो पार्लाजि हेलौ दे कमेन्ट खालामलायदो बयबो लोगो जालायनो हागोन दे आङो माबा खालामना होनोसै ब्लु खालामना होनोसै आङो ब्लुखौ बोरै खालामो जेनेबा रोंबायमोन आङो ब्लु खालामनायखौ सोरबा गोदान माबा खोमा बहानिमोन होनहरदों बाजैया होनहरदों Opening hello बाजैया दा माबानि आमगुरिनिमोन आमगुरिखौ फैफेरबायना जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि
चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरिनि जोंनिजों बिसिनिजों खाथि जालायखायोमोन आरो दा जोंनिया गुबुन जायगायाव हादानाव थांबाय नोंथांमोनाथ' जोंखौ मिथिखासै दानिखौ हादानाव थांबायना जोंनियाथ' दा गोजानाव खारलांबाय एकदम गारि मुरि सालायनोनो जाथारला जोंनिया दा जायगायानो अखा हाबाथ' बिराद हाब्रु जायोना दा ओमफ्रायो दे खबर सबर नोंथांमोना खिथालायहरदो नोंथांमोना बोरै दं जोंहाथ' एकदम बरिया दङ दासान्दि दे लाइकफोर खालामलायदो दे कमेन्टफोर खालामदो बयबो दे कमेन्टफोर खालामलायबानो जाबाय कमेन्ट खालामनायफोरखौ दाबाव लोगोफोर दे कमेन्ट खालामहर सोंहरलाबाय मा सोंहरनांगौ दङ स्रा सोंहरखादो आरो मा दिनैनो ना जोंना माबा फुल बिबारसो लालाबायना फैदों दहाय नों लाबोनाय फुल लाबोलाय माबानि नङा दंफांनि नङा ओरैनो माबासो गोजौआवनो दङ हरलाय आंनो नैबे फुल बिबारखौनो लाना फैदों नैबे जा दाम गोसा बेनो माबासो ओरैनो प्लास्टिकनिसो आरो बियो प्लास्टिकनिसो नै प्लास्टिकनिखौनो बायना लाबोबाय बियो दोननो जायगा गैया मा गैया ओमफ्राय मा होनो रावबो कमेन्टफोरखौनो खालामथारा माथो रावबो दे कमेन्टफोर खालामलायदो आरो माने आरो नोंनि मबाइला हरलाय कमेन्ट खालामबासो लाइभफ्राव रायज्लायनो मोजां मोनो दे गासैनिखौबो चेनेलफोरखौ जोंथ' नायखायोआनो नायनानै जोङो साबस्क्राइबबो खालामना होखायो जाय बिथांमोना जोंखौ बुंहरोना आंनि चेनेलखौबो हेल्प खालामदो होननानै जोङो बयनिखौबो जोङो साबस्क्राइब खालामना हरफिनजोबो आरो बयनिखौबो जों साबस्क्राइब खालामलायहरो दा नै जायाखै लोगोखौनो खालामनो हायाखै नै माथोबाव आं माबा खालामना होखादों ओमफ्राय ब्लु होना होखाबाय ओमफ्राय माथो एसनआथ' जाबाय आं बे स्टार्ट फल होदोंना स्टार्ट फलखौ खालामनो र' अनगयिं स्टार बेखौ डिलिट खालामनि इन खालामसै बेखौ गैथ'ला S66 बहुत मोनबायमोन ओमफ्राय बे मानो जेनेबा जायाखै जिखुनु जाया कमेन्टफोरखौ आं उनाव नायफिनगोन आरो बयनिखौबो नायफिननानै आङो जोंनि माबाजोंनो मा होनो साबस्क्राइब खालामहरफिनजोबखायो आरो जोंनिखौ जाय मानसिफ्रा बुङो जोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो आदा मोनबो बाजैमोन होनना बुंहरो बयनिखौबो खालामहरो आरो जोङो रावनिखौबो एना एनि गैया जोंना जाय बुंहरो बेनिखौनो खालामखायो अनिता नार्जारि ब्लग र' नोंथांनिखौ आं सार्च खालामना नायनि फैगोन खोमा थेंक इउ बयनिखौबो साबस्क्राइब खालामो जोङो नै जोंना मोनसे मबाइलावबो अन थाबाय थाखायो ब्लु होना होदों आङो ओमफ्राय मानोबा फैयाखै नोंनिखौ माबाखौनो खालामनो हाया नै नायनोनो हाया कमेन्ट खालामग्राफ्रानो जोंनि चेनेलाव रावबो गैया सासे सानैल' फैयो गासिबो नङा जायाखै कमेन्टआथ' अनेक दङ ओमफ्राय रावबो खालामाखैसो नै आं माबायावनो लाइभ वाल साइटआवनो होना होखादोंना बयबो जाहाथे कमेन्ट खालामनो हायो होननानै बेयावसो होना होखादों आं मामोनलाय अनिता नार्जारि ब्लग बेखौ सार्च खालामनायनि आं सार्च खालामना नायनि दे नोंथांनि चेनेला फैगोन ना फैया थांदो नों ओंखाम संहैदो ना ओंखामाथ' दंखायो ओंख्रिखौ संदो दे हो दाबो जोंना ओंखामखौनो सङाखै नै हरनि 10ता जालायबाय दासो फैदोंना डिउटिनिफ्राय लानानै फैदों आं दासो
नार्सारि ब्लग मा बख'खो फैबाय नै नोंनि चेनेलाव दासो मा होनो 127 जन जाजेनदों आरो मोननै दङ नै चेनेलानो मोनसे दस्रा दा नैबे मोनसेखौ 127 जनखौ आं खालामना हरबाय आरो ना दे चेनेलफोरा मोजाङानो थाम्बनेइलफोर बानायनो नाजा मोजां भिडिअफ्राव भिउखौ मोननो हागोन आरो थाम्बनेइलफोरखौ एसे मोजां खालामबानो जाबाय आरो मेम्बारशिपफोर लानो गोसो दंबा जोंनिफ्राय मेम्बारशिप लानो हागोन मेम्बारशिप लायोबा माबानो हागोन आरो जोंबो बयखौबो हेफाजाब होलायनो हागोन उनाव बोरै माबोरै खालामनांगौ जों बेफोरखौ खिथानो फैगोन आरो नोंथांमोना जुदि मेम्बारशिपखौ लायोब्ला जों माबानो हागोन आरो भिडिअ आलदा लाबोनो हागोन मेम्बारशिपफोरनि थाखाय डाइरेक्ट माबाथ' होनो हाया नालाय रावबो कमेन्ट खालामा नै नों लालाय होमबासो कमेन्ट खालामसिगोन दां खालामा माथो आं लाबा आं ओंखाम फुल संनोसै ना बिबार नै आंना फुल बिबारा होनलायदो बेनो माबानो 90 थाखा बिबारानो गैजोबा नै बिबारानो गैजोबा गनाय गोजा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मानि गैया नै बिबारा मोनबायाबो थाजोबबा आराम नुसिगौमोन माबा कमेन्ट हरनायफोरखौनो मोजां माबा नुवासैनो मा जाखो बोखोजायाबो माजायाबो जेबो जाया नै आरो कमेन्टआनो हराखैबा बोरै बोखोजानांगौ जाखो कमेन्ट हरबासो ना बोखोजागोन रावबो कमेन्टखौनो हरा ओंखामसो संनोसै दे नोंसोर मानो मिलायलायाबो दाबो रायलायदों आं माबानोसै होनबालाय हराखै कमेन्ट रावबो कमेन्ट हरलायलायदो दे लोगोफोर कमेन्टखौनो रावबो हरथारा मोनानायखाय रावबो फैलाबो नामा फैदो दे दसे बयबो ज' फैदो बयबो लाइभआव फैनानै हेफाजाब खालामलायदो आरो ना कमेन्टफोर खालामदो थाब अब्लासो रायलायनोबो मोजां मोनो रावबो कमेन्ट खालामाबा गोसो जाया आरो मा फैसा हरनांगौ बे फ्रियाव माबाखानायखौलाय फ्रि जोंबो फ्रियाव लाबोबाय फ्रियाव हरफिनबाय माथो जाखो मालायनि बुस्थुखौलाय गैलानो खमायलांफिनबायसो माबाफ्रानो गैला भिउआरफ्रानो फैयासै माथो डाउन जालांबाय ने जोंनि भिउआबो सिगांनिफ्राय एसे खम जाबाय सिगाङाव एसे साबसिन जायोमोन दा बिराद खम जाबाय आरो दा भिउफ्रानो बारा फैला सिगां समाव बिराद मोजां भिउ जायोमोन नै दानि भिउफोरखौ नायोबा सिगांनि भिउजों दानि भिउजों मिलायला आरो मोनसे इउटुबनि हगारनायानो जायाना टाइम मोना बिराद टाइम गारनांगौ बेनि थाखायबो बेनि थाखाय एक्सट्रा टाइम थाखानांगौ होमबासो जायो नालाय बयबो हेपि दिवालीनि नैबे रसमा मोनासै मालाय सोलोंबा माबानानै भिडिअ खालामलायबाय थायो बिसोरनासो आरामनो सुपार मेम्बार जोंनियावथ' माने मेम्बार लानो हाया रावबो गैला नै दाथ' बन्दसो जाजोब्बाय साब्रैल'सै सोर साब्रै नायदों साब्रै
लुसिनि डाउन जालांबाय रायलायनो बायो आं बिदिबाथाय रावबो फैयाबा सिरि बाथाय नै सानैल'सै जाया दाख्लै बिदि खमायलांदों बोरै जाखोथाय दानिया फैद' ओरै आखाइजोंसो लिंहरनांसिगोनदां फैद' होननानै थांना ओंखाम संहैदो थां मैथा ओंख्रिजों दालि जहल जानोसै दालिखौनो जानो बायो ओंख्रिखौनो जोंना खालि बाथोन माखौ दालि बिस्रा जागौमोनथ' आरो दहायनो बुंबानो जायो खमायलांबायसो माथो लोगोफोर माथो नोंसोरलाय फैथारलालै दानालाय रावबो कमेन्टबो खालामथारला आं बिराद हामबायलै ने बेदरफोर जायैखाय माबाफोर बोरमा बेदरफोर जायैखाय बिराद हामनाय जाबायना बोरमा बेदरनि हाराखौ जानांसिगोन बे हान्थुनि बे माबाखौ गथा माबाखौसो जानांगौ ओमफ्राय बिदि गायो साहा दंना गैलामोन साहा लोंजागौमोन ना रावबो फैला दे होमबालाय लोगोफोर नोंथांमोनाबो रावबो फैलाबा जोंबो बन्द' खालामनोसैलै हर गेजेर मानि देलायो नै जोंना देलाय मांग्रिया बाय लोगोफोर बाय रावबो फैला कमेन्टबो खालामला बाय गुड बाय बमा गावसोथारदोंलै मालाय बाय